खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै सेबाजों खुंजानाय HSLC आरो आसाम हाइ माद्रासा आनजाद 2022 खौ फोसावबाय। देग्लाय सा 4,19,887 फरायसा फरायसुलिफ्रा HSLC आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 65,172 साया सेथि थाखोआव, 99,854 नैथि थाखोआव आरो सा 60,101 साया थामथि थाखोआव उथ्रिसारनो हायो। देग्लाय 2022 नि HSLC आनजादनि गिबि रेंकखौ एबा टपारखौ मोननो हायो नर्थ लखिमपुरनि सेन्ट मेरि हाइ स्कुलनि रक्तपाल हयकेया। नैथि रेंकखौ मोननो हादों नलबारि लिटिल फ्लावर स्कुलनि हुयासि मेडिया। थामथि रेंकखौ साथाम फरायसा फरायसुलिफ्रा मोननो हायो। फारियै वेस्ट कार्बि आलं केर'नि डन बक्स हाइ स्कुलनिफ्राय मृदुपान कलिताया, डिब्रुगड़ बैरागी मात डन बक्स HS स्कुलनिफ्राय लेबेब मुजिब, लखिमपुर बिहुपुरियानिफ्राय लहित दिंख्रं HS स्कुलनिफ्राय पार्थप्रतिम दासआ। मख'नो गोनांदि टप 10 रेंकआव लखिमपुर, नलबारि, बरपेटा, डिब्रुगड़, नगाव, शिबसागर जिल्लाफोरनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां फिथाइ दिन्थिनो हादों। जोबोर दुखुनांथाव बिटिआर हालाम जिल्लाफोरनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां फिथाइ दिन्थिनो हायाखै। बयनिख्रुइबो जोबोर खम अनजिमा पास जानाय जिल्लाया जादों चिरां जिल्ला। बिटिआरनि चिरां जिल्लायाव आसामनि मादावनो बयनिख्रुइबो खम फरायसा फरायसुलिफ्रा HSLC आनजादाव उथ्रिसारनो हायो। बिटिआरनि चिरां जिल्लायाव फरायनायनि थासारिया खम जाबोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। आफां आसामनि बङाइगाव जिल्लानि बङाइगाव HS स्कुल इंलिश मिडियामनिफ्राय 10थि रेंकखौ मोननो हायो अनुभब कपिला। बिथाङा 10थि रेंकखौ मोननो हाना जिल्लाजों लोगोसे फरायसालिनि मुंखौ लाखिनो हायो। थांनाय माखासे बोसोरफ्रोमावबो बङाइगाव HS स्कुल इंलिश मिडियामा टप 10 रेंकआव जायगा आवग्रिनो हाबोबाय थादों। देग्लायबो बेबायदिनो 10थि रेंकआव बङाइगाव HS स्कुल इंलिश मिडियामनि फरायसा सासेया मासि आवग्रिनो हायो। ভৱিষ্যত পৰিকল্পনা কি আছে? নতুন প্ৰজন্মৰ বাবে কি কিবা খবৰ দিয়ে? কষ্ট কৰিলে ফল পায়। নতুন প্ৰজন্মই দেখা গৈছে ছ'চিয়েল মিডিয়াত যথেষ্ট সময় অতিবাহিত কৰে। এইটো তুমি কেনেকৈ? ছ'চিয়েল মিডিয়াত ময়ো নাথাকা নহয়, মই 3 বছৰটো বাদ দিছিলোঁ, কিন্তু পৰীক্ষা মাজে মাজে চাইছিলোঁ। সদায় মই এনেকুৱা নহয় যে গোটেই সময় ছ'চিয়েল মিডিয়াতে লাগি থাকোঁ। কেতিয়াবা পঢ়ি ধৰিলে অলপ বৰ লাগি গ'ল, তেতিয়া 10-15 মিনিট চাই লৈছিলোঁ, তেতিয়া এটা ৰিফ্ৰেছমেণ্ট টাইপ হৈ গৈছিলে। মই তেখেতৰ পিতৃৰ কাষত যাব বিচাৰিছোঁ। আপুনি दिनैनि फिथाइखौ मोननानै बङाइगाव HS स्कुल इंलिश मिडियामनि गोरायुं प्रिन्सिपाल बिथाङा ओरैबायदि बुङो। যিসকল ল'ৰা ছোৱালীয়ে এই বছৰটো 99% পৰীক্ষা দিয়ে, মানে 11th আৱাৰত নহয়, একদম পটককৈ কৰা নহয়, এই বছৰটো কিছু চিষ্টেমেটিকেলি কনষ্টেণ্টলি কৰি থাকে, তেওঁলোকৰ ৰিজাল্টটো নিশ্চয় আছে। আৰু এই ল'ৰাজনৰ এইটোৱে আছিলে সদায় মানে ৰেগুলাৰ এটা কামত কৰি আহিছে, সেইকাৰণে ভাল ৰিজাল্ট কৰিছে। আশা কৰিছোঁ আগতে দিনত ল'ৰা ছোৱালীবিলাকে বিগিনিঙৰ পৰা আৰু এটা কথা, যদি আপুনি পুত্ৰ হিচাপে নহয় ছাত্ৰ হিচাপে চায়, অনুভৱৰ আচলতে जाबाय बङाइगाव हाई सेकेन्डारि इंलिश मिडियाम स्कुलनि सासे फोरोंगिरि। नोंथाङा माबायदि मोनदों दिनै रेंक मोनदों, बेहाय नोंथाङा मा बुङो? रेंक मोननानै गोसोआव जोबोद खुसि जादों। रेंकआथ' फ्राय मोनबायानो थायो। थांनाय बोसोराव लकडाउन नङाबा मोननांगौ बेबायदि जोङो आसा खालामदोंमोन। बेबायदिनो मोजां स्टुडेन्ट दंमोन आरो देग्लायबो सानैसोखौ आसा खालामदोंमोन, सासेखौ जोङो मोननो हाबाय। माने बङाइगाव जिल्लायावनो सासेल' नामा? बङाइगाव जिल्लायावनो सासेल' रेकर्डनाव मोननाय बायदिब्ला। जों मिथिगौ बयबो माने 10 पजिशनाव मोनदों बिथाङा, 10 रेंकआव।
नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24 गोजोन्थों।